दिनै जोङो उदखारि बेरेखा सान फालिनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मोनसे गोथार सान जाय जोहोलाव सोमला बसुमतारिया बयनिबो दैदेनगिरिमोन आरो बिनिखायनो दिनैनि थासारियाव गोबां बिथांमोनजों समब्रा समब्रि लोगो दोगो आफाद एबा गुबुन गुबुन रोखोमै खामानि मावनाय बिथांमोनहा राजनिथि दोलोआव खामानि मावबाय आरो बिनिखायनो बेवहाय जायखिजाया गुबुन गुबुन राजनिथि दोलोआव दैदेनगिरि महरै थानायमोनहाबो मान होफैदों आरो बियो जोंनि माहारियारि बाद थांना थानायनि सुबुंफोरनि बे बिबान जे माने गोमालांनाय सासे माहारियारि बादनि बागदा दैदेनगिरिखौ मान होनाया आरो बेखायनो बेवहाय बेबादियै माने जेबो राजखान्थिनि बावहाय फाराग गैयालासे बयबो दैदेनगिरिया बिथांखौ मान होनो फैनायानो बे मोनसे गोजोनथाव बाथ्रा आरो बिथांमोना बयबो थारैनो बेखौ माने मान होनाया जोंनि हारिनि मोनसे देरगादाव बिदिन्थि। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नोंथांमोननि गेजेरजों दिनैनि जे उदखारि बेरेखा सान फालिनाय जाय जोंनि जोहोलाव सोमला बसुमतारी एबसुनि आफादगिरि थानाय समाव बिथाङा बेबादि उदखारिनि आखायाव माने जिउ जोबलांदोंमोन आरो दिनै जोङो मोनदांनो हायो जे माने गोलाव सम जोङो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बे ओनसोलनि बा बयबो जोङो 2000 मायथाइनिफ्राय बे उदखारि बेरेखा सानखौ फालिबोदों आरो बेजों जोंनि हारियाव मोनसे रोखोमनि मैखोम एबा गोहोम गोग्लैनायखौ जोङो मोनदांनो मोनो जे माने उदखारिनि बेरेखायै गसंनायखायनो जोंनि ओनसोलाव लासै लासै जोंनाव माने उदखारि थासारिया जोबलांदों आरो आथिखाल समाव नोंथांमोना बयबो मिथियो बिटिआर गोरोबथानि उनाव जोङो जाय माने सिलाइजों एबा गुबुन गुबुन रोखोमै जोंनि ओनसोलाव दावहा जायोमोन आरो बे दावहाया पुलिस मिलिटारिजों लोगोसेयै जोंनि समाजाव मोनसे माने गिख्रंथाव थासारि लाबोयोमोन आरो जाय बियो दिनैहाय गैलिया आरो बेजों लोगोसे जोङो बयबो सानना लानो हायो जे माने जोंनि ओनसोलाव बेबादि मोनसे गिख्रंथाव उदखारिनि थासारि गैया एबा बेबादि भायलेन्स गोनां उदखारिनि थासारि जोंनाव गैया नाथाय दिनै गोदान गोदान महर मोननाय गोदान गोदान रोखोमै माने बायदिसिना उदखारिनि थासारिया नोंथांमोननि जोंनि बयनिबो गोसो आरो समाजनि गेजेराव बियो मोनसे गिख्रंथाव थासारि लाबोयो आरो बिनिखायनो जों सानो जे बे गोदान गोदान जोनोम मोननाय आरो गोदान गोदान थासारिनि उदखारिनि बेरेखायै जों गसंनांगोन आरो जोंनि समाजाव जोङो जोंनि गोजोन खौसेथिखौ माने एबा गोरोबलायनायखौ जोङो मैखोमै बेखौ लांनायजों लोगोसेयै जाहाथे दिनैनि समाव जेरै ड्राग्सआ मोनसे रोखोमनि फेग्रा मुवा हिसाबै बियो गोबां न'खर समाज न'खरावहाय गामियाव बियो दुखु लाबोयो खहा लाबोयो जायनि न'खराव जादों बिथांमोना दुखु मोनो खहा जायो जायहा जाथ'वाखै बिथांमोना सानो आंनि गथ'आबो बिदि जागोन नामा आंनि फिसायाबो बिदि जागोन नामा जेब्ला जोंनि समाजाव बेबादि मोनसे गिनाय सोमजियो बेनो मोनसे माने उदखारिनि थासारि जाय थासारिखौ जों गैया खालामनो थाखाय बयबो गसंथानांगोन आरो गोबां रोखोमनि दानि जुगाव अनलाइननि दारै माने मबाइल एबा इन्टारनेटनि दारै बायदिसिना फ्रड जायो अनलाइन फ्रड जायो रांखान्थियारि बिथिङाव बेंकनि फैसा गोमाजानाय लांजानाय आरो बायदिसिना बेबादि मोनसे गिख्रंथाव थासारियाव गोलैयो जायनि थाखाय गोबाङानो सानो मबाइल बाहायनायाव गोबाङानो सानो बेंकखौ अनलाइन ट्रान्जेक्ट खालामनायाव गिनांगौ दं होननानै जेराव बेबादि गिनाय थायो आरो बेबादि खामानि सोलिबाय थायो बेनो मोनसे उदखारि आरो बेखायनो जों बिनि थाखाय गसंथानांगोन सांग्रांथि थांनांगोन आरो गोबां रोखोमै दिनै आइजोफोरनि सायाव उन्दैफोरनि सायाव गुबुन गुबुन रोखोमनि अयथासार जानायखौ जों नुनो मोनदों बेफोरो मोनफा मोनफा उदखारि आरो बेखायनो बेफोरबादि उदखारि खामानि एबा जोंनि समाजाव माने भायलेन्स गैयै बेबादि माखासे नुनो मोननाय जायफोरखौ जोङो माने मोनदाङो बिनि हेंथायै जों गसंनांगोन दा बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो दानि समाव गोदान गोदान रोखोमै बेबादि उदखारिनि थासारिनि हेंथायै गसंथानायनि थाखाय जों बेखौ फालिलांबाय थागोन आरो बेजों लोगोसे दिनै जोङो बे हाबाफारियाव मोनसे थै दान होनाय हाबाफारि जों लादों मानोना जों बयबो मिथिगौ जायहा जब्रा जायो जायहा माने थैनि आंखालाव गोग्लैयो हस्पिटालफ्राव बेमारिफ्रा बै समाव बयहाबो न'खरनि थांना थानाय बेमारियाबो गिनाय फैयो जे माने आं थै मोनाबा थैसिगोन दा बिनिखायनो मानगोनां नोंथांमोन जेराव बेबायदि गिख्रंथाव थासारि थायो बेखौ फोलोमनो बेखौ बासायनो थाखाय जोङो जाय नोंथांमोना बेवहाय थै दान होगोन बा थै होनो हानाय सुबुंफ्रा बेबादि मोनसे हन्ट्रास बेबादि मोनसे उदखारिनि हेंथायै मानसिखौ माने मोजां मोनसे बेबस्थायाव लाबोफिननायनि राहायाव थै दान होनाय हाबाफारिखौ लानाय जादों मानोना बियो मोनसे दिनैनि जुगनि माने सोलिबाय थानाय हस्पिटालाव आरो गुबुन गुबुन जायगायाव बेबादि आंखालनि थाखाय थैनि आंखालनि थाखाय गोबां सुबुंफ्रा गोलैसोयो आरो बिनिखायनो बे एन्टि टेररिज्म बा एन्टि माने उदखारिनि हेंथायै जोङो माने बे खामानिखौ लानाय जादों आरो बेवहाय गोबांफ्रानो थै दान होगोन आरो बेजों जोंनि उदखारिनि बेरेखायै गसंथानायनि बे मोनसे बिदिन्थि जाना थागोन।